गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। बाथौ थानसालिनि रुफाथि मायथाइ फोरबो आरो 33थि रंजालि बैसागो फोरबोआ खुंजाबाय। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय खाग्राबारि, नलबारि, सामथाइबारि बाथौ थानसालिया रुफाथि मायथाइ फोरबो खुंनायजों लोगोसे बिथराइ क्लाबनि 33थि रंजालि बैसागो फोरबोखौ गाजा गोमजायै साननैनि बायदि हाबाफारिजों खुंफुंजाबाय। नलबारि सामथाइबारि गामिनि बाथौ थानसालि लांगोनायाव खुंनाय रुफाथि मायथाइ आरो रंजालि बैसागो फोरबोनि गुबुन गुबुन हारि माहारिनि मोसानाय दिन्थिफुंनाय हाबाफारिखौ बेखेवना होयो खैराबारि जौमा फरायसालिनि लोगो बिबुंगिरि डक्टर बिबुंसार स्वर्गियारिया। बे हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै बाहागो लायो आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि मानगोनां बिस्रि दैमारिया। बिटिआर राजखान्थिनि खौरां। भेरगाव ब्लक इउपिपिएल दोलोनि मैखोम खहा। दिनै फुंनि समाव बिटिसिनि बारग' लेङाइ बुंथिगिरि आरो भेरगाव ब्लक बिपिएफनि आफादगिरि नेरसोन बर'नि न' गासै सा-7 इउपिपिएल लाइमोन गांखंनि दैदेनगिरि सोद्रोमाफ्रा बिपिएफआव जइन जायो। बिपिएफ दोलोआव हाबफैनाय सोद्रोमाफ्रा फारियै डेभिड राभा, हेबेल बर', अरुण बर', बिपुल राभा, प्राणजयती बर', दिपजयती राभा आरो रुपम बसुमतारी। बिथांमोनखौ बिपिएफ दोलोआव बरायना लायो। उदालगुरि जिल्ला माजबाटआव खोमसि फोथायनायजों गिख्रंथाव बुथारनाय जाथाय। 2 नं टिक्रिटला रुपाजुलियाव सानै आदिबासि बिसि फिसायखौ दायना सन्देहजों बुथारनाय जाथाय। बे जाथायाव फिसाया गोब्राब जोखोम जायो आरो बिसिखौ बुथारो होननानै फोरमायदों। जोखोम खालामजानायखौ तेजपुर देहा फाहामसालियाव फाहामथायनि थाखाय दैथायहरनाय जायो। बुथारनाय दायाव लोब्बा थानाय बिदिंसा बसुमतारी 19 बोसोर आरो अनसुला बसुमतारी 21 बोसोरखौ पुलिसा खानानै जेलाव दैथायहरबाय होननानै मिथिनो मोननाय जादों। क'क्राझार जिल्लानि बिएसइउनि गायसनगिरि लोगो आफादगिरि रिंखां बरगयारिया इउपिपिएल दोलोआव जइन जाबाय। मैया क'क्राझाराव इउपिपिएलनि गाहाय मावखुलियाव 2014 मायथाइयाव बिएसइउखौ गायसनगिरि लोगो आफादगिरि आरो 2016निफ्राय 2022 सिम गाहाय नेहाथारि आरो 2022 निफ्राय 2024 सिम क'क्राझार लाइमोन बिपिएफनि नेहाथारि जाबोनाय रिंखां बरगयारिया एमएलए लरेन्स इस्लारि आरो इउपिपिएल दोलोनि माखासे दैदेनगिरिफोरनि नुजाथिनायाव इउपिपिएल दोलोआव जइन जायो। देलायस्रि बाजारनि गंसे गलायाव सिखाव हाबदों। चिरां जिल्ला भारत भुटान सिमनानि साखाथियाव थानाय खोला सिमला बागान गामिनि थागिबि बिहुला बसुमतारीनि गलानिफ्राय सिनाय मोनै दुथां सिखावफ्रा थांनाय हराव गलानि गोबां मुवा बेसादफोरखौ खावनानै लाङो। मख'नो गोनांदि खमैबो 1,50,000 रांनि बेसादफोरखौ खावनानै लाङो होननानै गलानि बिगोमा बिहुला बसुमतारीया खौरां बिजोंनि गेजेरजों बुंथिदों। बे जाथायखौ खौरां मोननानै 14 नं चिरां दुवार इउपिपिएल ब्लक कमिटिनि आफादगिरि बिरदाव मुसाहारिया गावनि दोलोनि सोद्रोमाफोरजों लोगोसे जाथायसालियाव नुजाथियो आरो जाथायनि सायाव सुलायो। गसाइगावनि कासियाबारियाव दिनै कंग्रेस दोलोनि बिसायख'थि सामलाय आफादनि मावखुलि बेखेवदों। लकसभा बिसायख'थियाव रायजो राजाफोरनि सायाव थांनानै मैखोमै खामानि मावलांनो थाखाय सामलाय आफादनि मावखुलिनि गोनांथिखौ नोजोर लाखिनानै गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय कासियाबारि बाजाराव दिनै कंग्रेस दोलोनि बिसायख'थि सामलाय आफादनि मावखुलिखौ 1 नं क'क्राझार लकसभा बियाबनि कंग्रेस दोलोनि बिजाथि बिथां गर्जन मुसाहारिया बेखेवनानै होयो। बे हाबाफारियाव बिथांजों लोगोसे जिल्ला आरो ब्लक थाखोनि कंग्रेस दोलोनि गोबां मावथिफ्रा बाहागो लाफायो आरो फैगौ समाव क'क्राझार बियाबाव कंग्रेस दोलोआ देरहासार जागोना रोखा जाखाबाय। गासैबो रायजो राजाफ्रानो कंग्रेस दोलोनो भट होनो साखाफारा जानानै दं होननानै गर्जन मुसाहारिया फोरमायो। रादाबा एसेनोसै। भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम साबायखर।